नोंथांमोना खोनानो मोन्दों जानो हागौ जे आथिखालाव माखासे मानसिफ्रा थगायजागासिनो दं। नैबे बारग' साननैसोआव जानाय मोनसे जाथाय जायखौ साउथ दिल्लीयाव जादों होननानै खोनानो मोन्दों आरो माखासे मानसिफोरखौनो गोमोहोदों। खालि मिस कलल' खालामनानै बेंक एकाउन्टनिफ्राय रां बख'नानै लांनाय जाथाय खोनानो मोन्दों। सिकिउरिटि सार्भिसफोरनि डाइरेक्टर साउथ दिल्लीयाव बिथांनि फनाव गले गले मिस कल फैगासिनो थादोंमोन। अटिपिबो रावजोंबो शेयार खालामाखैमोन आरो बिथांनि फनाव मोनासिनि 7टानिफ्राय 8:45 सिम माने कल फैगासिनो दं। गेजेरावनो बिथाङा मोनफा मोननै कलफोरखौ रिसिभ खालामदोंमोन, नाथाय रावनिबो गारां खोनाफिननो मोनफिनाखैमोन। बिदि कल्सफोरखौ रिसिभ खालामखांनायनि उनाव मोनसे SMS फैयो जे बिथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय 1.5 crore एबा 1.50 crore रां ट्रान्सफार जायो। बेनिखायनो गोसो होनो गोनां बाथ्रा दि जायखिजाया SMSआव फैनाय लिंकफोरखौ क्लिक दा खालाम। खम बेसेनावनो मबाइल फन, लेपटप, टेब्लेट बायदि दिन्थिग्रा वेबसाइटफोरनि लिंकआव माब्लाबाबो क्लिक दा खालाम। SMSफोराव फैनाय अटिपिफोरखौ रावजोंबो शेयार दा खालाम आरो आननोन एबा सिनाय मोनि फन नाम्बारफोरखौ जानला मानला रिसिभ दा खालाम। आरो नोंथांजों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला घन्टासेनि गेजेराव नैबे नाम्बाराव कल खालामजायो।